Lady Joa. Ơi, ơi, 누가 가르지? はじめまして。 그이라 얘 그래? 기발. 말해. 좀 보통 모자 할게. थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांमोननि दम होनायखौ खोनाखाबाय आरो नुखाबाय जानांगौ थ' बिथांमोना आंखौ लबियाव फैनानै गाज्रि भाषाजों दम होफैदों आरोना बिथांमोनखौ आङो साला आङो 1v1आव फैसा थगायजानानै ओरैबायदि दुखु मोनना दंखायो आरोना 3 लाख आं थगायजादों बेखौ थगायनायनि आंहा रागा दंखायो आरो दुखु दंखायो थ' बिथांमोननि खर'आव हेडआव गावनानै आङो दिनै रागाखौ फोजोबगोन रागाखौ एकदमबारे सान्ति खालामगोन आं नोंथांमोना गेम प्लेखौ जोबजासिम नायलाय बिथांमोना देरहायोना जों देरहायो इन्टारेस्ट मोनगोन आरोना नोंथांमोनाबो गेम प्लेखौ नायनानै थ' नायनानै मोजां मोनदोंबाथाय पेजखौ फल' खालामनानै हो आरो इउटुब चेनेलाव नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय आंनि इउटुब चेनेलखौ मिथियाखै आं चेनेलनि नाम खिन्थाना होगोन चेनेलनि नामानो जाहैबाय मैदेर वाइटि आरोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थाब 1K खालामना होलाय लोगोफोर आंनि चेनेलखौ 1K जाबाथाय आंबो जेनेबा एसे गोसोफोरखौ मोजां मोननानै भिडिअफोरखौ रेगुलार होनो हायो बेबायदि ना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थौदो बिदिब्ला लोगोफोर नायलांदो मोजां गावो दे इसोरो wanna ping any clear. साइक्लनाबो दं होनबाय थादों आंखौ मा मिथाय बेलाय माइ गले आराम इयावसो आराम रायलायफैबाय थादों दमहरबाय थादों बुरजो नों मानो उन्दुदों खबर थादों सासे बोरो नै आंनाव फैबाय नै ए पिंआ ना नेटा मानो इदि जादों बयनाबो जादों पिस्टल गावखादोंहाय सयथिबो हा गेम गाज्रि हेकार दं खोमालै जाबाय नै पिंआ जाबाय ओइ दाखालिथ' हेकार लाना फैना गावफैदों आं बेखौ बावनाय नङाहाय सयथिबो 52 जाबाय 50 बुरिया उनाव फैबाय बेखौ गावखानि बुरिया सयथिबो प्रेजेन्ट थानांगौसो जाला इदि बायदि दम होग्रा मानसिफोरखौ बानायदों एरफै थौ आया ल'मोन नामा इयो एसेल' नांदों एसे सासे फैबाय नै उननिफ्राय साइक्लना नुसो बाला ओरैनो 5 केजि दोनदों गेजेराव गावहैदो सानै फैबाय आयै नै नोंथिं सासे थांबाय बेखौ लाग्रोनोथ' बुरिया नैखौ फैदो ओमफ्राय सानाव खमाय मुथुनो फैलाय बुरियालै सयथिबो थ्रि एक्सना दोनखादों आंनिसो 3x अके ओमफ्राय मानो दंहरबाय थादों गेलेनो रोङा मानो रोङा हाया गारा फाग्ला जागोनहाय बिराद ल' 98 नै आंसो थैबावबाय आयै सयथिबो आंना मा जादों माबा थाथ' मोनबाय आङो र' सासेया बोरै थांबाय सासेया बहाय दं मोजाङै र' फैलाय र' बुरिया इयो ल'खामोन सासेया फैगौ नै सानैखौ गनांबाय आं अखा हासिबाय अखा हादों Dos मार जाखो नाइस सासेयाबो दैयावनो दं दे सासेया आइलै बे गंदों टाइमाव ल' नामा ल' बिराद दं आं होसोना गावखानोसै अबेबा ल'यो मायाबा गुबुनरा बेना डिभाइसआ मोजांलै 90 fps सानैबो दं बोरै सासेयालाय आयै थांबाय आयौ नों सयथिबो गोरों माथो आंना रिल'डनांसिगोन ओइ नै गोरों नङालै बेनो नोंखौ नायदो
आंनायनि बे उनाव सासे बोरो ल' 60 सानैबो दं फैदों सानैबो दं फै थांगौ आयै आं थांबावबाय नै लबाव आङो बिदों सानैबो दं दे सानैबो गावबोलै आंखौ नायगासिनो है बालसै सासेलाय सानैबो ल' नोंबो थैबाय ल' बिराद ल' सानैबो जमा फैयो सासे दावखोआ इसना जोब्बाय दे बेसेबां नुदों ओइनि उनाव फैबाय नै आं दं नै सानैबो दं इयावनो फैदो नै गावबावबाय आंखौ ल'मोन आं ल'मोनहाय खारदोंमोन सासेखौबो लाखानि र' ओइलै नांदोंमोन बेनावबो ओइ नैलै नै आयै सरि सासेल' बारा दे Watch out! थ' सासेखौ लाग्रोनो नै आंजों फैनानै सासे बोरो दे दै दा बरिया आंना ल' दै Watch out! सासे नै ओइनि उनाव सासे बेखौ गावखानोसै सासे फैगौ बेखौबो लाखानोसै आयै ल'मोनहाय सोरथिबो बेना सिनाया डेमेजसिन एपिएस मोजां एपिएस लाय नङा एपिएस बे अके 90 एपिएस मोनो गेजेराव दं फैगौ एजों फैनो र' बहाय दं मानो दाखु नोङो आयौ ल'मोनलै सयथिबो आयै आं सासेखौ गावहरग्रोदोंमोन बरिया ओइ माफिया सासेखौ फैहोआखै खोमा एसे बेनि उनावसो दं सासेलाय बहाय दं Watch out! सासेल' दं गावखानो फै ओइ बिराद ल'मोन बेयो बबे सासेया साइक्ल'न आयै साइक्ल'ना थैबायमोन बे सासेया बाहेरनिफ्राय गावबाय बरिया टाइमा मोजाङै अके टाइम गैखाला अके ओइ दैलै नै आयैलै सयथिबो बरिया र' सासे लाबावनोसै ओमफ्राय बरियालै आगै नों हिटखालै ओंखायनोथ' नोंखौ नागिरो आं रुम गेलेफानो नै बेखौबो लाबोबाय नोङो गेलेबावनो लोगो लागोन दे इसोर नायबाय था दम होग्रा दम हरबावनो जाला दम होग्रा जेननानै मारै मोनदों दम हरबावनो थ'
गाज्रि दम होनानै बिथांमोना लेंहरदों आंखौ गेलेनो ओमफ्राय दम होनानैबो जेननानै थांबाय आरोना दम होग्राफोरखौ बुंदों आङो जेननाङा आरोना दम होग्राफोरा देरहानांगौ मानो होनबा नोंथांमोनाथ' एकदम हाखागोन होननासो दम होखायो नालाय गाज्रि भाषाबो बुंफैखायो दम होनानै लेंहरो गेलेनो थाखाय देरहागोन साननानै आरोना दम होनानै बिदि जेनोबाथाय एसे लाजिनांगौ आरोना आं लाजिबाय आं जुदि बेलेगखौ दम हरनानै बिदि जुदि आं जेनोमोनबा आं लाजिगौमोनलै गन्थंफोरखौनो ओरै हास'नानै होगौमोन आङो मिथिगौना दिनैनि गेमप्लेया एसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो आरो आंनि गेमप्लेखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होनबाय आङो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअआव नेनानै थाथ'दो बाय बाय